बयनिसिमबो आंनि खुलुमनायखौ बावहरबाय। 17थि बावखुंग्रि फोरबो फालिथायजों लोब्बा लाखिनानै दिनैनि बे हाबाफारियाव जोंबो बाहागो लाफैदों। जिहेतु जोंनि बर'निनो आंगो बे बैसागु फोरबोआ, बेनिखायनो जों बयबो लोगो खौसेथि जानानै बयबो गाजा गोमजा फालिनांगौ। स' दा आंखौ बे समावहाय दान्दिसे सम आंनि रोंगौथिखौ दिन्थिफुंनो थाखाय खाबु होनायनि थाखाय सारमोननिसिम रोजा रोजा साबायखर। दानिया आङो दाउ खौवौनिफ्रायनो जागायनोसै। जिहेतु जोंनि बर'नि बैसागु फोरबो गोदान बोसोरखौ दाउ खौवौआनो बरायजेनग्रोयो, नङा होमबा? थ' आं दा दाउ खौवौ गाबदिनि। आखाइ खबना हो। जाबाय दाउ खौवौनि देंखो। आङो उन्दै समावहाय माने गोसोमब्लाबो सिबाय, माने बिनि देंखोआ इसिबां गोदै। आङो माने खोरखियाव थानानै बियो गाबोमोन आरोना, आंबो जाया जाया माने गाबफायोमोन आरोखि। ओमफ्राय बिदिनो नाजायै नाजायै बोरैबा जानसेखालि जागारबाय आरोना। ओमफ्राय जोबोर खुसि आङो। ओमफ्राय बिदिनो जों नाजायोब्ला मानो जाया जानोना, नाजानाय थानांगौ आरो। बेनिखायनो नाजायै नाजायै बिदिनो जिब जुनारफोरनि माबाखौ आङो नाजादों आरो। दा सैमाखौबो बे रोखोमैनो नाजानाय जादों। सैमा गाबनाय, आं दा सैमा गाबनि। दानिया सैमाखौ खुबैब्ला गाबो, माने सिबायफोर बिसिनावबो सायोना, बिसोराबो जिउ दङ। दा बिदि बुनो नाङा आरोना, जिब जुनारफोरखौ बिदि अयनाय खालामनो नाङा, बिसोराबो जिउ दङ। दुखु मोनो आरोना बेफोरबायदिखौ नुयोब्ला। जों बयबो मानसि महरै जों बयबो आदर खालामनांगौ। जिब जुनार बिफां लाइफां बेफोरखौ आदर खालामनाया जोंनिनो बिबान बियो। बेनिखायनो आंबो बेयाव सोलोंलायबाय आरो सैमाखौ खुबैब्ला गाबनायखौ। जोबोर सानानै सिबाय, लासै खमायलांबाय आरो बियो गाबनाया, सिरि जालांबाय आरो। दानिया गोजां बोथोराव जि बिनाय जायो होनो, गोदोनि जोंनि आजौ आबैमोनहा बुंनाय राव आरो बियो, आंबो खोनाबोदों। दा हर गेजेराव गाबो आरो, खर'सायाव थानानै बिराद उफुद्रुग खालामफैयो। ओमफ्राय आंबो एखमबा सोंदेरना हरनोसै, बिदिबाथाय खारलाबायनोसै आरो। ओमफ्राय दा जि बिनाया जाहैबाय ओरैबायदि। बे रोखोम जि बिहरो आरोना, माने सिबायफ्रा बिसोरबो गोजाङो नालाय। दा बिदि जोंहा खोथा खोनाबोदों आरो आजौ आजैमोन बै समनिफ्रायनो बेफोरबायदि खोथा खोनाबोयो आरो। दा बे थांलायबाय। दानिया बोरमानि गाबसै। जाबाय बोरमा। बेयावबो काहानि दङ, आं काहानिखौ बारा खिथाथ'ला। ओमफ्राय दानिया हिनजावब्लाबो हौवा जानानै गोबां हिनजावफोरखौ आङो बै समाव मिस कल खालामनानै रं नाम्बार जाहरदोंमोन आरो। खायसे खायसे लोगो हमनोबो फैफ्रामलायबायमोन, जि अयनाय मोनदों आङो, फाबसो जासिगोन नामा मोनलायलायदों। बेबो आंनिनो काजिन जाबावो आरो, बिनानाव न'खरनि। ओमफ्राय सिबाय स्टेसनसिम फैलायदों लोगो हमनो। दानाबा आंथ' क'क्राझारावनो दङ, सौथारा स्टेसनाव फैबाय, खासेवखाथानिमोन मानसिया। ओमफ्राय दाना आङो हौवानि जानानै रायलायोमोन आरोना। हेल' औ अनजालि, मोनसे आं नोंखौ नुनायनिफ्रायनो बिराद फसायनाय दंलै सना। ओमफ्राय
मा मुं नोंनिया जारौ सना आं नोंखौ दाख्लै नुनानै बिराद गोसो गोरबो खामग्लिजोबदोंलै सना नों आंखौ गनायोब्ला आं नोंखौ बोजबनो सानबायमोन सना खनसे नोंनिफ्राय फिननाय मोनोब्ला मोजां जागौमोन दाना जि लाजिबाय आरो बियो ओमफ्राय आं मोनसे सोदोब बुंफिनबाय आरो बिदिनो साननैसो रायलायदों आरो ओमफ्राय आं बिदि रायलायनानै मोनसे सोदोब बुंफिनबाय आङो दे सना आंखौ खनसे आइ लाभ इउ होनलाय आयु बे जिरादखौ आं दिनैसिमबो होनफेराखै जिरादसो होनबाय दाना आयु लाजिनानै आं बे सोदोबखौ दिनैसिमबो होनफेराखै बे जिरादखौ आं होनाहाय आं लाजियो जाबाय दाना थैसाय आङो मिउटआव दोननानै बिराद मिनिबाय आरोना आङो ओमफ्राय बिदिनो होनफायाखिसै आरो बियो लाजिबाय बिदिनो रायलायबाय सप्तासेसो रायलायनानै दाना लोगो हमनो लेंहरबा फैनो नागिरबाय ओमफ्राय आङो उसुबिदा मोननानै खिथाबाय आरो दा हाबा जाबाय बे बिनानावा गथ'बो मोनबावबाय आरो ओमफ्राय दा गथ' गोरलैनि गाबसैलाय गोदो उन्दैयाव बिमाफोरजों बहाबा गारलांजाबा जि दुखु जायोमोन ना बहाबा थांना फैबा मेथाइ लाबोगोनखौ आसा थायो बेफोरबायदि आरो बेफोरबायदि आरो थ' बारा गोबाव खालामला आङो एसेयावनो दोनथ'नोसै गोजोन्थों बे माबाया थालांबायना गथ'नि रायलायनाया बेखौ एसे रायलायना होदोब्रा आदा दिलीपआ आंखौ माबा रायलायबावनो थिनबावबाय आं थानो नागिरखाबायमोन ओमफ्राय दादाया आंनो दाख्लैनो चक्लेट लाबोनो थिननायखौबो लाबोआखै ओमफ्राय मानो बिदिथाय बियो बुंगानायखौबो लाबोआ ओमफ्राय बियो जि गाज्रि आंखौ अनाखै आंनोबो लाबोबानो जायो चक्लेट गावनि बिनानावफोरनोल' लाबोदों उदांमोननो सोरनोबा सनालिमोननोल' लाबोदों ओमफ्राय आंनोबो लाबोआखै बे आदा दिलीपआ गाज्रिथार गोजोन्थों साबायखर थाबाय बिनानावसिम जोंनाव मानो गैया जोंनाव साफा टेलेन्ट दङ जोबोद मोजां गेलेनायावबो मेथाइ खननायावबो गावनि फेस्ला राव रायलायनायावबो मोसानायावबो खननायावबो जेरावबो फरायनायावबो जों दावखोगासिनो दं बेनिखायनो जोङो नाजानांगोन दावखोनो गावनि सिनायथिखौ गावनो फोरमायनो थाखाय गावबो रोंनांगोन गुबुनखौबो फोरोंनांगोन आरो रोङैखौ गोरों गोसानाव सोलोंनानै लानांगोन